हेलौ लोगोफोर, बे समाव मोनसे नोंथांमोननो टिप्स होनो नागिरदों एबा मोनसे दिनैनि भिडिअ'आ एसे स्पेसियेल जानो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोना सावगारियाव नुबाय थादों मोनसे फिथाइ। बे जाहैबाय जोंहा मा बर'आव गंगार थाइसिब होनो, जेखौ नै दाबादि समाव जों जिहेथु मोनबाय थाथारो। सिजनेलसो थायो जिहेथु दाबादियाव बांसिन थायो, गुबुनाव खम मोनो आरो। दा नोंथांमोनहा बेखौ एरियायाव गावबा गावनियाव मा होनो नोंथांमोनहा गावबा गाव कमेन्ट खालामनानै फोरमायलाय जोंखौ। जायखौ जोङो जोबोद उन्दैयाव गोबां जासोगारोमोन, नाथाय दा गैला, फ्राय गोमालांबाय बिफाङा। नाथाय बेखौ आं मानो खोन्थानो नागिरदों, बेयो जोंनि देहानि थाखाय जोबोद गोनांथार फांसे बिफां एबा मोनसे फिथाइ होनदों, जायखौ जोङो जायोबा देहाया जोंहा गोबां मुलाम्फा मोनो। बेहाय आं बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ नोंथांमोनहा मा होनो आंखौ डक्टर साननो नाङा एबा गुबुनफोर बादि साननो नाङा। आं नोंथांमोननो जास्ट आइडियासो होनो नागिरदों, गावबा गाव स्टाडि खालामनो हानाय जागोन नोंथांमोना। दा बेखौ नोंथांमोना फार्स्ट थांनानै गुगोलाव, जायखिजाया गुगोलाव नोंथांमोना सार्च खालामबा मोनगोन। बे फिथाइखौ मालबेरि होनो दे, मालबारि होनो। बे मालबेरि फिथाइखौ नोंथाङा बेनिफिट्स अफ मालबेरि होननानै नाय, नुगोन नोंथांमोना बेयावहाय गोबांथार जोङो मा हेल्थ बेनिफिट्स मोनगोन आरोखि। दा बेयाव गोबां जोङो गुगोलाव सार्च खालामोबा आर्टिकेल मोनगोन। गासैबो आर्टिकेलानो बे फिथाइनि बागै जोबोद माने मोजां आर्टिकेल लिरनानै होनाय जादों, जायखौ जोङो हेल्थनि थाखाय गोनांथार, देहानि थाखाय गोनांथार होनदों। नाय बेयाव मा होदों, नाय नोंथांमोना नुगोन। बेयाव गोबां मा होनो बिबांनि आयरन थायो होनदों। जोंनि थाखाय जोङो आयरना जिहेथु गोनां। भिटामिन सि थायोनो, पटासियाम थायोनो। बेनिफ्राय आरोबाव मा होनबावदों नैबेहाय, डाइजेसनखौ इमप्रुभ खालामो, माने हजम खालामनो होनदों। लवार कलेस्ट्रल खालामनो, कलेस्ट्रलखौ खमायो होनदों। कलेस्ट्रल बारा जानायनि थाखायनो जोंनाव दा गोबां देहानि प्रब्लेम जायो, जायफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। ओमफ्राय बेटार ब्लाड सुगार होनदों, कन्ट्रल, ब्लाड सुगारखौबो कन्ट्रल खालामनायाव हेल्प खालामो होनदों। आरो गोरोन्थियावबो साननो नाङा दे बेजों ब्लाड सुगारा हामो, बिदि होननाङा, माने मेनटेन खालामनानै दोनो, खमायो होनदों आरो। एसे ब्लाड सुगार बारा जानायखौ मा होनो बारा जानाय मानसिफोरनि थाखाय खमायहोयो, बा नर्माल मानसियाबो जानो हायो बेबायदि। खिन्थु बेजों हामा दे, नाथाय बेजों जोंखौ कन्ट्रल खालामनायाव हेफाजाब होयो होनदों। माने बेयो मोनसे फुड एबा आदारसो नालाय, बेनिखायनो होनदों गोरोन्थियाव सानना मुलि बेजोंनो हामगोन होननानै। नाथाय आं बेखौ होनाखै, बेनिफिट गोनां होनदों, जोंहा मुलाम्फा जागोन होनदों। जेरै बेयाव गोबां लिरबोदों, नै डाइजेसनखौ इमप्रुभ खालामो होनदों। दहाय खोन्थानाय बायदि नै ब्लाड सुगारखौ मा खालामो होनदों, कन्ट्रल खालामनो हानाय गोहो दङ होनदों। हार्ट हेल्थ माने मा होनदों, बिखानि मा बे बेराम जानायफोरखौ होबथानो हानाय गोहोरा खालामना होयो होनदों। इमिउनि सिस्टेमखौ बांहोयो होनदों, सक्ति बारायहोयो होनदों, इमिउनि सक्तिखौ बारायहोयो होनदों। बेनिफ्राय नाय आरो बेनिफ्राय स्किन आरो हेयारनि थाखाय मोजां होनदों, बिगुर आरो खानाय बेनि थाखाय मोजां होनदों। ब्रेन हेल्थनि थाखायबो मोजां होनदों, माने मा मेलेमनि थाखायबो मोजां होनदों। आरो बेजों लोगोसे बेवहाय जों मा मोनबावदों, नों भिटामिन सि मोनो होनदों। भिटामिन सि दङ, नै आयरन दङ, नै पटासियाम, भिटामिन इ एसे बिबांनि दङ होनदों। दा ओंखायनो आङो बुंनो नागिरनाया बेसो, जोङो बे फिथाइखौ जेसेबां हायो। बेनिफ्राय नाथाय मोननैसो बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन। गोखै फिथाइ जिहेथु गगा मोननाय, लोमजानाय गोनां, सिङाव देहायाव लोमजानाय गोनां, बेफोरनो जाहैयानो मोजां आरो। बेखौ जाबा बयबो आन्दाज मोनगोन। मानो होनबा लोमजागानानै जा, एबा नोंथांमोना फोराननानै दोन, बेखौ फोराननानै उनावहाय नोंथांमोना बेखौ पाउदार बानायनानै दैयाव सोमनानै जुइसबो लोंनो हागोन होनदों। बिदि लोंनायनिबो टिप्स दङ आरो। नाथाय लोमजानाय गोनांनो दाहो, गथ'फोरनो बांद्राय दाजाहो, माने सानसेयाव खेबसेयैनो बुरजा जाहोनो नाङा। सानसेयाव एसे जाजायो आरो। नाथाय गगा मोननाय थानाय, लोमजानाय गोनांनो जाहोजानाय नङा, मानो होनबा गोखै नालाय होखांगोन आरो। बेखायनो नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। बेनि अनगायै गावबागाव सेल्फ स्टाडि खालामबा आं बुंनायजों खारजोबनांगौ बेथ' नङा। सेल्फ स्टाडि खालाम, नोंथांमोना सार्च खालामनानै नाय, गोबां आर्टिकेल मोनगोन। गोबां आर्टिकेलावनो बे बेनिफिट्सफोरखौ होदों। हथात मा मिनिङा मा फोरमायदों, फिथाइया जोंनि थाखाय मोजां आरो जाजाथाव, जानांगौ फिथाइ। मानो होनबा बेयाव जोंना फार्टिलाइजार, हासार गैया। बेनिफ्राय मा होनो पेस्टिसाइड एबा मुलि गैया। बिफां ओरैनो नेचारेल मोननाय, जायखौ जों बाजाराव जायोबा मोनजाया, माने बाजाराव बायनानै जों मोनलाया। नाथाय बाजाराव गैयि फिथाइयासो जोंना गोनां। जेरै बैग्रिनि एग्जाम्पोल नोंथांमोननो होनो नागिरदों। बैग्रि बिलाथि जों जेखौ होनो, फार्म खालामनानै गायो, गोबां मुलि हासार होनानै गायो, बेखौसो जों बायै जायो। नाथाय नेचारेल जोंनि गामियाव रज'नाय बैग्रिखौ जों जाया, नाथाय बेयावसो जों साबसिन फ्रेस मोनजायो, जेराव जों हासार गैया, मुलि गैया, बेखौ जों मोनजायोमोन। दा थिग बेबायदिनो बेफोर फिथाइखौ जों जानो बावगारलांबाय। ओंखायनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनानै होदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।